बङाइगाव डायसिस लाइमोन गांखंनि BDYCनि 38थि बोसोरारि जथुमाखौ गिबि खेबनि थाखाय सोनाब बेंगलनि सनाड'बा मण्डलीयाव खुंफुंनो थामथिम। ख्रीष्ट सिबियारिफोरनि थाखाय गाहाम खौरां। बङाइगाव डायसिस युथ कमिटि NLCनि 38थि बोसोरारि जथुमाया बोहैथि दाननि 30-31 जानुवारि आरो 1 फेब्रुआरि अक्ट'आव सोनाब बेंगलनि सनाड'बा गामिनि सनाड'बा NLC मण्डलीयाव खुंफुंजानो थांगासिनो दं। मख'नो गोनांदि बे जथुमायाव अरुणाचल, आसाम आरो सोनाब बेंगल गासै मोनथाम हादरसानि गेजेराव जागोन। लोगोसे गासै 10 सार्केल जेरै अरुणाचल, धेमाजि, गहपुर, धेकियाजुलि, पार्किजुलि, उदालगुरि, बङाइगाव, गौरां, कथाइबारि, मथामबिल सार्केलफोरनिफ्राय बे जथुमायाव बाहागो लाफैगोन। आलासि बुंथिगिरि महरै BDCनि बारग' चिफ राइट रेभारेन्ड सुलेन नार्जारि आरो GCCनि गाहाय नेहाथारि प्रकाश नार्जारि बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों। बयबो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै इसोरनि गेदेर बोरखौ नाजावफैनो हांख्रायदों जथुमा खुंफुं आफादनि कनभेनर उइलसन नार्जारि बिथाङा। बे समाव आरोबाव इसोरखौ हामबाय होनदों बिनि गेदेर अननायजों जों दिनै बे मोनसे मोजांथार बुब्लिखौ जों मोननो थांगासिनो दङ। जोंहा दिनै बङाइगाव डायसिस युथ कमिटिनि जे 30th एनुअल कनफारेन्स बियो दिनै वेस्ट बेंगलनि बे सनाड'बा मण्डलीयावहाय जानो थांगासिनो दङ। बे प्रग्रामा जोंहा 30, 31 आरो 1 फेब्रुआरि बे सानथामनि हाबाफारिनि थाखाय जों दानो लाहार फाहार खालामगासिनो दङ। बे प्रग्रामाव जोङो बयबो मोजांथारै जोङो बयबो बाहागो लानानै बे प्रग्रामखौ जोङो जाफुंहोनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ। आरो बेजों लोगोसे जोंहा बे प्रग्रामनि थाखाय जोंहा गोबां डेलिगेटफोर जोंहा फैगोन बेयाव गहपुरनि, अरुणाचलनि, धेमाजि, धेकियाजुलि आरो बुंनो थाङोब्ला जोंहा जे मोनथाम स्टेट वेस्ट बेंगल, आसाम आरो अरुणाचल बे मोनथाम स्टेटखौ लानानै जोङो बे प्रग्रामखौ मोननायखाय जोङो जोबोद रंजादों आरो गिबि खेबनि थाखाय बे वेस्ट बेंगलाव बे प्रग्रामा जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो बे प्रग्रामनि थाखाय जों बयबो खुसि जादों, रंजादों आरो बयबो बेयाव रंजानायजों लोगोसे खौसे जानानै जों खामानि मावगासिनो दङ। जोंनि युथफ्रा खामानि मावदों आरो बयबो बेयाव बाहागो लानानै हेफाजाब होगा